खुलुमबाय फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनैनि स्ट'रिया जोबोद दुखुनांथाव आरो खोब रियेल मोनसे स्ट'रि नोंथांमोननो आङो दा खोनासंहोगोन। बे स्ट'रिया जाबाय गंसे स्कुलनि सासे मेडाम गोदान स्कुलाव जयनिं खालामदोंमोन आरो बिदिनो क्लास 4 आव सासे राजु होननाय स्टुडेन्ट दंमोन। टिचारा क्लास रुमाव हाबैबाय, गासिबो गसंजोब्बाय आरो दसे क्लास खालामनायनि उनाव बे टिचारनि नोजोरा बै राजु होननाय गथ'नाव थांबाय। गथ'आ खोब लेथ्रा टाइपनि गस्लाफोरा साफ सिखुन गैया, बारा फरायनायावबो ध्यान गैया, ओमफ्राय रावजोंबो बारा रायज्लायाबो। बिदिनो बे टिचारा बिदिनो दिन थांहोलांदो आरो बे गथ'खौ खोब लासिंसिं फोनांबाय थायो। एख' गैया नोङो, एख' रोङा, बुदाय बुरबक, नोङो मा खालामना जानो गिदे हेन तेन होनना बे गथ'खौ सानफ्रोमबो बिदिनो बे टिचारा लासिंसिं फोनांबाय थायो। आरो बे गथ'आबो मा खालामनो जेबो होनथावाबो मुंथावाबो खर'खौ रिसिंखैजा जानानै खोनासंबाय थायो। आरो गासै गथ'फोराबो मिनिजोबना होयो टिचारा माबाफोर लासिंसिं फोनांबा। बिदिनो बोसोरसे जालांनानै बे स्कुलाव आरो मोनसे रुल्स दंमोन जे बोसोरसे जानायनि उनाव फाइनाल एग्जाम होनायनि उनाव गांसे प्रग्रेस गथ'फोरा सोर माबायदि रिजाल्ट खालामो, स्कुलाव माबायदि मा क्लासफोराव मा रखम माबा खालामो बेखौ लिरनानै टिचारा हरनांगो। बिदिनो बै टिचारा बै राजु होननाय गथ'निखौ बे कार्डआव लिरनानै हरदो जे एख' रोङा गथ'आ, फरायनायावबो मोजां नङा, जेसेबां गाज्रि माबा दङ सब बै लिरनानै बे कागजखौ अफिसाव जमा हैबाय। बै स्कुलनि हेडमास्टारा आरो ओरैबायदिमोन, बे कागजखौ बोसोरै बयनिबो गार्जेनफोरनो फथायहरो, नाथाय बिनि सिगां फथायनायनि सिगां बे हेडमास्टारा बे कागजफोरखौ नायजोबो फरायनानै पेपारफोरखौ। आरो फरायना नायबाथाय टिचारा नुबाय जे हेडमास्टारा नायबाय, नायनायाव टिचारा बिदि लिरनायखौ मिथिनानै बे हेडमास्टारा बेयाव थानाय पियन चकिदारनो बिनि गोदोनि कार्डफोरखौ बै टेबोलाव दोननो खोन्थाबाय बै क्लासनि। आरो अखानायै बै मेडामा क्लासाव हाबहैनाय लोगो लोगो नायबाय जे टेबोलाव इमान गोबां पेपारफोरा दङ आरो सब राजुनि गोजायै। दा टिचारा फार्स्टनिफ्राय गांसे नायनानै फरायनो हमबाय, नायबाय जे 90%, 95%, नाथाय क्लास 3 आव डाइरेक्ट 50% मोनहैदो। आरो बेयाव बै कार्डआव लिरनाय दंमोन जे राजुनि बिमाया 2 मास सिगां केन्सार जानानै बे दुनियाखौ गारलांबाय आरो बिनि थाखायनो गथ'आ खोब माबायाव हाबदो, सिन्थायाव हाबदो आरो फरायनायफोराव एसे कमजुरि जालांदो, बिदि लिरनाय दंमोन। बे कार्डखौ नायनानै बे टिचारा मेगन मोदैखौ गावनिखौ लाखिनो हायासै आरो अखानायै बिदिनो आरो क्लासाव फैबाय, बै राजुखौ लेंहरबाय, लेंहरनानै बेखौ होनबाय, आं इमान दिन नोंखौ नेग्लेक्ट खालामदोंमोन बा लासिंसिं फोनांदोंमोन, बिनि थाखाय आं नोंनाव निमाहा बिबाय, नोङो जेबो आंखौ गाज्रि दासान। बिदि होननानै गासैबो आरो क्लास स्टार्ट खालामबाय। दा बे स्कुला जोबनायनि दिन फैबाय, बेलेग स्कुलाव थांनांसिगोन, क्लास 4निफ्राय 5 आव थांनांसिगोन। गासै गथ'फोरा मेडामनि थाखाय, बे टिचारनि थाखाय गिफ्ट लानानै फैदो।
आरो बै राजुआबो गावा एसे कागजाव जुथुमनानै गिफ्ट लानानै फैदो। नाथाय राजुआ नुबाय जे गिफ्टफोरा इमान मालायफोरा इमान गेदेर गेदेर मोजां मोजां पेकिं खालामनाय, नाथाय गावनि आखायाव थानाया जिला जिथा कागजाव माने हमथुमनानै ओरै बियो लाबोदोंमोन। ओमफ्राय बियो माने होनो लाजिनायसै आरो। बेयावनो टिचारा नुबाय जे राजुआबो गिफ्ट लाबोदो। बे टिचारा राजुखौ लेंहरबाय, ओरै फै होननानै, नोंलाय मा लाबोदों आंनो होननानै। बिदि होननायाव राजुआ ओरै खोन्थिना होबाय आरो खोन्थिना होनायाव बिनि आखायाव दंमोन गावनि बिमानि आसान जरासे। आरो बै आसान जरासेखौ टिचारा नुनानै गथ'नि खर'आव बिलिरनानै गावहा आखायाव सोनानै लाबाय। आसाननि फिसा फिसा मनिफोरा माने गलांनाय गोदोनिनो, आरो टिचारा नुनानैनो मिथिखादो जे बे बिमानि आसानथार होननानै। ओमफ्राय बे राजुआ बेखौ गाननाय नुनानै खोब खुसि मोनबाय आरो टिचारखौ होनबाय जे नोङो आंखौ जाबायदि अननाय होदो, आङो आरो मोजां फरायनानै खोन्थिगोन, बिराद गेदेर मानसि जानानै खोन्थिगोन नोंनो होननानै। बिदिनो स्कुला गारबाय आरो बोसोरै बे राजुआ बेलेग स्कुलाव थांदोंबाबो बे टिचारनो गांसे गांसे लाइजाम माने लिरबाय थायो। बिदिनो 20 बोसोर उनाव आरो गांसे लाइजाम फैबाय, जेराव माने फार्स्टआवनो लिरनाय दंमोन डक्टर राजु होननानै। आरो बे मोनसे गांसे माने हाबानि लाइजाममोन, हाबायाव निमन्त्रन होनायनि। बे टिचारखौ माने राजुनि हाबायाव माने निमन्त्रन होनो। दा एखैजा हाबानि बिराद थागथियारि गासै मानसिफोराबो थांनानै हाबायाव माने धुमधामै माने हाबा सोलिगासिनो दङ। बेयावनो बे टिचारा होमबा बैसो जाबाय। बै समाव बे टिचारा ससमा गाननानै बै राजुनि न'सिम थाङो आरो थांनायाव राजुआ माहेकाव माने एनाउन्स खालामना होयो, नोंथांमोननो जे आङो माने आंनि बिमाखौ खोन्थिनो होननानै थाबाय थादोंमोन, आंनि बिमाया नैबेनो होननानै बै टिचारखौ। खानैबो इमान बोसोरनि उनाव माने लोगो मोननानै जोबोद दुखु मोनबाय। खानैबो रायलायबाय, दसे मिनिबाय। फिसा स्ट'रि, नाथाय बेनिफ्राय जोङो मिथियो जे किसुमान गथ'फोरखौ बा किसुमान मानसिफोरखौ जोङो नुनानै ओरैनो जाज खालामनाङा बा मोजां गाज्रि कमेन्टस जेब्लाबो खालामनाङा। खारन बै मानसियासो मिथिगौ गावनि सिङावदि मा माने सोलिबाय दङ। जोङो ओरैनो मोखाङाव बा ड्रेसाव बा बिनि स्वभाबफोरखौ नायनानैनो जोङो मोजां गाज्रि ओरैनो मानसिफोरखौ किसुमानखौ रायलाबायो, मा रखम मानसियानो, मोखाङानो माबा नङा, मिनिनायानो गैया, हेन तेन। नाथाय बै मानसियासो मिथिगौ बिनि सिङावदि मा सोलिबाय दङ। जोङो जोंनि इस्साखौसो जोङो बैखौ इस्साजोंसो रायहरो, मा जोंनि गोसोआ जेखौ लुगैयो बेखौसो मालायखौबो जोङो जाजानो लुगैयो। नाथाय बिनि सिङावदि मा दङ, बिनि गोसोआदि मा सानबाय दङ, बेखौथ' जों मिथियाना। बायनि दा परिस्थितिया मा सालायबाय दङ, इयाबा मानि दुखु, बेफोरखौ जोङो सानालासिनो जोङो मानसिखौ मा खालामो, गाज्रि गाज्रि कमेन्ट्स हगारो, गाज्रि गाज्रि बाथ्रा होनो। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक शेयार कमेन्ट खालाम, आरो लोगोसे आंनि चेनेल गोदान फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।